नै सौफैलायबाय रंजालि बैसागु अर्थात बिहुनि गिदिर अफार। नोंथांनि हास्थायनाय बादि बाजाज कम्पानिनि मटर साइकेल मोननो हागोन। सान्तिपुरनि फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा रंजालि बैसागु अर्थात बिहुनि थाखाय लानानै फैदों धामाका अफार। नोंगौ चिरां जिल्ला सान्तिपुर 127 सि राजा लामाजों नांजाबनाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज शोरूमा लानानै फैदों गोथार रंजालि बैसागु अर्थात बिहुनि धामाका बाम्पार अफार। नोंथाङा 95% ल' डाउन पेमेन्टआव मोननो हागोन। बाजाज पालसार, बाजाज प्लेटिना, बाजाज सिटी 110, NS पालसार 400 बायदि बायदि मटर साइकेल गंफ्रोमबो मटर साइकेलनि थाखाय 95% ल' डाउन पेमेन्ट होबानो मोननो हागोन नोंथांनि हास्थायनाय बायदि मटर साइकेल। लोगोसे नोंथाङा मटर साइकेलजों लोगोसे बेसेन होआलासेनिफ्रायनो मोननो हागोन गंसे हेलमेट, 10 लिटार पेट्रल, मोनसे मुहिनां गिफ्ट, लोगोसे जायखिजाया गोजाम मटर साइकेलखौ सोलायनानैबो लांनो हागोन नोंथांनि हास्थायनाय बायदि बाजाजनि गोदान मटर साइकेल। लोगोसे नोंथाङा मटर साइकेलखौ मोनलांनो थाखाय लोगोआव लाबोफानांगोन आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड आरो बेंक एकाउन्ट। लोगोसे बे अफारखौ मोनलांनो थाखाय 7099 100995 एबा 6003817191 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन होननानै मिथिहोदों बाजाज शोरूमनि बिथांमोना।